नोंगौ बे समाव दंफैयो आङो सालबारि फरायसालिमायाव थांनाय 19 डिसेम्बराव बिथांमोना माखासे गेलेमु बादायलायनाय हाबाफारिबो लानाय जादोंमोन। माखासे बे समाव इउथ फेस्टिभेलखौ बेखेवदोंमोन। बेखेवगिरि महरै दंमोन सालबारि बियाबनि TLC चेयारमेन बिन'द मुसाहारि बिथाङा बे हाबाफारि बा इउथ फेस्टिभेल बेखेवनाय हाबाफारियाव बिथाङा बेखेवना होफैदोंमोन। बे बेखेवनाय हाबाफारिया सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथारावनो गेलेमु जाना थांबाय। दिनै जोबथि सान, बे जोबथि सान हाबाफारियाव जोङो बिथांमोनाव माखासे दिनैनि कालचार रेलि हाबाफारि बिथांमोना माखासे बर' हारिमुनि दिन्थिनाय हाबाफारि बिथांमोना दिन्थिनाय हाबाफारि लादों। माखासे हिन्जाव हौवा गोदान माखासे जेखाइ सेन खबाइ लानानै बायदिसिना बिथांमोना रेलि हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बे समाव दिनै बिथांमोनाव बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै सोर हाबाफारि लाफैगोन आरो लोगोसे बबे जायगानिफ्राय बे हाबाफारियाव आरो बबेसिम बिथांमोना बे रेलिखौ लानाय जागोन बिथांमोनाव माखासे जोङो खोथा मिथिनानै लागोन। सालबारि फरायसालिमाया मोनसे कालचारेल रेलि हाबाफारि लानाय जादों। बे समाव जोङो बिथांनाव बे हाबाफारियाव आलासि महरै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। सालबारि फरायसालिमानि दिनै जि इउथ फेस्टिभेल सोलिगासिनो दंमोन बे आरो बे जोबथा सानाव दिनैहाय माखासे माने हाबाफारिजों नैबे जोबथा सानखौ सालबारि फरायसालिमाया फालिनो लादों। आङो साबायखर जासियो बे फरायसालिमानि मानगेदेर प्रिन्सिपाल डक्टर जगत बसुमतारी बिथांखौ आरो साबायखर जासिगोन बे फरायसालिमानि गासै एसिस्टेन्ट प्रफेसार आरो स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनखौ फरायसा बिथांमोनखौ जे बिथांमोना जि नोजोर आरो थांखिजों नैबे फरायसालिमानि जे इउथ फेस्टिभेल बेखौ माने खुंदों बे खोब मोजाङै मोजां सोलिबाय आरो दिनैहाय बे क्लजिं जोबथा सेरेमनि आरो बे क्लजिं सेरेमनिखौ सिगाङाव दोननानै बिथांमोना हारिमु हान्जा दिंनाय बेवहाय लादों। मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। माखासे खोथा फोरमायनो हाबाय। लोगोसे बेयाव सालबारि फरायसालिमानि गोरायुं बिथांनावबो जों माखासे खोथा बिनि सोमोन्दै नोंथांमोना दिनै फुंनिफ्राय मा हाबाफारि थांगोन? जोंहा फुंनिफ्रायनो गोबां हाबाफारि दंमोन। फ्लेग बिर होनाय फरायसालिमानि बेखौ जोंनि फरायसा आफादनि आफादगिरिखौ मावफुंनो होनाय जादों। बर' बिफाननि वाल मेगाजिन इन्जुर लाइसि आर'नाइ होननाय बेखेवनाय बेखौ आं बेखेवनानै होनाय जादों। आरो वाल मेगाजिन दंमोन। वाल मेगाजिना फरायसालिमानि बे वाल मेगाजिनखौ चरन चन्द्र बसुमतारी बर' बिफाननि गाहाय बिथांखौ बेखेवनो होनाय जादों। बेफोरबायदिनो फैयै फैयै दा हारिमु हान्जा सुरनाय बेनि सिगाङावहाय जोंहा बड'फानि स्टेचु बे स्टेचुनि फाउन्डेसन लेट खालामदों जोंहा 21 नं TCLCC चेयारमेन सालबारिनि बिन'द मुसाहारि बिथाङा फाउन्डेसनखौ खालामनानै होबाय। बेजोंनो लोगो दिनै बे हान्जा सुरनायखौबो जोङो बिथां TCLCCनि चेयारमेन बिन'द मुसाहारि मानगोनां बिथां गेदेमाखौ बेखेवनो होनाय जादों। आरो बेनि उनावहाय जोंहा गोबां हाबाफारि दंबावो। बेफोर हाबाफारिया मोजां रोखोमैनो जाफुंलांगोन होननानै मिजिंथिदों। जोङो 6 साननि बे हाबाफारियाव गोबां फरायसाफोरनि गेलेमु थुनलाइयारि आरो हारिमु बिथांमोननि रोंगौसाखौ लानानै जोङो गोबां बादायलायनाय होनाय जाबाय। आरो बेफोर बादायलायनायखौ जों नुनो मोन्दों बिथांमोना आसलते गोबां सिगां बोसोरनिख्रुइ दानि बोसोराव गोबां रोखोमै एक्सपार्टसिन जानो हादों आरो आवगायनो हादों। बेखिनिखौ नुनानै जों गोग्गादों, गोजोननाय मोन्दों। आरो बर' हारिनि बे BTR ओनसोलनि जिथु जौगाखांनाय बेखौ प्रमद बर' बिथाङा UPPL सरकार फैनाय लोगो लोगोनो जेरै पिस इन्टिग्रिटि आरो हारमनि बेखौ लाबोनायजों लोगोसेनो जोंनि फरायसाफोरा फरायनायनि जौगानायनि गावबा गाव जिउ दानायनि मोनसे राहाखौ सान्थि रोखोमै मावफुंनो हानायखौ जों नुनो मोन्दों। आरो बेनि थाखाय BTRनि चिफ बिथां प्रमद बर' आरो बिथांनि टिमखौ जों साबायखर होदों। आरो बेफोरबायदिनो BTR ओनसोलखौ जौगाहोनायाव भारतबर्ष आरो बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि महरै दाफुंनायाव बिथाङा निस्सय मावफुंलांगोन होननानै जों मिजिंथिबाय। गोजोन्थों। आलासि महरै जोंहा दिनै TCLCCनि चेयारमेन बिथां दंमोन। जोंहा VCDCनि चेयारमेन बिथां बिमल बसुमतारी बिथां नुजाफैनो हादों। आरो दा जोंहा अपेन मिटिङाव गोबां BTCनि EM बिथांमोन दङ आरो प्रिन्सिपालफोर दङ। बिथांमोना फैगोन आरो जोंजों मदद हेफाजाब होफैगोन बेखिनिखौ जों मिजिंथिदों। गोजोन्थों। नोंगौ दिनैहाय हान्जा सुरनाय बा हारिमु माखासे दिन्थिफुंनाय बिथांमोना बे हाबाफारि लादों। लोगोसे दिनैहाय बिथांमोना 19 डिसेम्बरनिफ्रायनो सानबानि हाबाफारिजों बिथांमोना मेहेर गोनाङै गाजा गोमजायै बिथांमोना माखासे गेलेमु
दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों बेयाव माखासे बर'नि कालचार माखासे हाबा जानाय माखासे खाम सिफुं जथा लानानै माखासे दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों कालचार रेलियाव गोबां कम्पिटिसन दंमोन जेरै बर गोदान खैना गोदाननि बिब्दि दङ आरो एसामिसफोरनिबो दंमोन जोंहा गासैबो बाहागो लादों बेयाव खैना गोदान बर गोदान बादारि बेबायदि दा जोंहा गासैबो बाहागो लानायाव जों जोबोद गाहाम मोनदों साबजादों ओरैनो आलासि हिसाबै सोर बाहागो लाफैदोंमोन दिनै आलासि हिसाबै बिन'द TCLCC नि चेयारमेन बिन'द मसाहारि सार दिनै जोंनि इउथ फेस्टिभेलनि कालचार रेलिखौ बेखेवना होलांबाय सारा बेखिनियानो 19 तारिखै नोंथांमोना बे गेलेमु हाबाफारि दंमोन नङा होमबा औ जोंना 19 डिसेम्बर खालि जागायजेनदोंमोन गेलेनाय हाबाफारिया ओमफ्राय आरो दिनै जोबथि जोंहा बादायलायनाय कालचार रेलि बेयावबो जाफुंसारबाय मोजाङै मोजां आरो जोंहा दायो दंबोयो मोनायाव जोंहा हारिमु दं सिंगार दङ लिंहरजानाय आलासि देंखोगिरिनि मुङा मा ओरैनो देंखोगिरिनि मुङा बङाइगावनि बिथाङा आरो साखाथियावबो रुपहिनि हिन्जावसा सासे दङ सुनिता बर' बिथांजोनि मुङा दायो बिथांमोना मोनाबिलियाव फैगोन नोंथांमोना माबायदि गोजोननाय मोनदों दिनैनि फेस्टिभेलाव जों जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा गासैबो फरायसाफोरा जे बाहागो लादों बेखौनो जों गाहाम साबजानाय मोनदों जों फरायसा सालबारि फरायसालिमानि स्टुडेन्ट इउनियन बडिनिफ्राय जों गाहाम साबजादों नंगौ बिथांमोनाबो माखासे खोथा सालबारि फरायसालिमानि फरायसा बिथांमोनाबो माखासे बे समाव इउथ फेस्टिभेलनि खुंफुंनाय हाबाफारि बा बिथांमोना डिसेम्बर दाननिफ्रायनो बिथांमोननि माखासे गेलेमु हाबाफारि सोलिदोंमोन दिनै जोबथा सान बे जोबथा सानाव बिथांमोना माखासे समायना रमायै दामनाय देनायजों खाम सिफुं जथा लानानै बिथांमोना हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन बे एक्जिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन